Hello everyone, दिनैनि आरज हान्जाया साहा बिसनाथ बियाबनि सोरांसार गुदि दालाय आफाद आरज हान्जा बिथांमोननि जथाय आरज लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअ।
তাৰে আপোনাৰ ক'লে আমি সুখী হ'ম আৰু আপোনালোকে দুই এষাৰ ক'বৰ কাৰণে অনুৰোধ জনাইছোঁ নমস্কাৰ আমি আজি আহিছিলোঁ এটা বিশেষ উদ্দেশ্যত বিশ্বনাথ কলেজ অফ এডুকেশ্যনৰ পৰা আমাৰ এটা কলেজৰ পৰা কাম দিছিলে ফিল্ড ভিজিটৰ বাবে সেয়েহে আমি বড়ো ট্ৰাইবৰ ওপৰত এটা ষ্টাডি কৰোঁ বুলি ভাবিছিলোঁ সেয়েহে আপোনালোকৰ লাইফষ্টাইল কেনেকুৱা আপোনালোকৰ ফুড হেবিট সেইবিলাকৰ বিষয়ে আমি সুধিবলৈ আহিছিলোঁ আচলতে আমি জানিবলৈ আহিছিলোঁ কিন্তু আজি দেখিলোঁ যে ইয়াতে আপোনালোকৰ ধুনীয়া এটা প্ৰগ্ৰেম হৈ আছে ভাল লাগিছে আমাৰো শুনি পেলাইও ভাল লাগিলে আজি দেখিব পালোঁ সকলোকে ইয়াত লগ পালোঁ আৰু সেইখিনিয়ে আৰু আমাৰ বেলেগ তেনেকুৱা উদ্দেশ্য নাই আমি ফটো দুকপিমানো উঠি যাম আমাৰ যেহেতু কলেজত ইয়ালৈ আহিছোঁ বুলি এটা গম পাব লাগিব সেইটো সাক্ষী হিচাপে আমি আপোনালোকৰ লগত দুকপিমান ফটো উঠি যাম ধন্যবাদ दायो दङ आलासिनि बिबुंथि लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां नुदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामनो बावगारनाङा आरो जायबा आंनि चेनेलाव गोदान फैदो साबस्क्राइब खालायाखैबा लोगोफोर प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो दायो खोनासंदो लोगोफोर आलासिनि बारा सैथो अरा सैथो दैया सैथो हाया सैथो अखाना सैथो बे जाबाय बाथौ धोरोम सिबिगिरि महर बारा गोथां दैया गोथां अरा गोथां हाया गोथां साना गोथां अख्रां गोथां बे मोनबा गोहोआ गोथां आरो लोगोसे माया गोथां जोंनि सिजौआ गोथां बेखायनो बाथौ धोरोमा मोनसे गोथां धोरोम बे दा गोथां होननानै बुङोब्ला सैथो होननानै बुङोब्ला बेखिनि आरो बाथौ धोरोम बेखिनि बाथ्राखौनो जों मानसिफोरा मिथिनो नागिरा जों बेखौनो गसंथाना लानाय बाथौ धोरोमनि सिबियारि हिसाबै जुदि जों सिबियारि जानानै जों जुदि बाथौनि माखासे बाथ्राखौ मिथिया अब्ला जों बाथौ धोरोम जानानै मा खालामो बेखायनो जोङो बाथौ धोरोमनि माखासे गुदि बाथ्राफोरखौ जोङो सोलोंनानै लानाया गोनां एबा मिथिना लानाया दा बाथौ धोरोमजों जोंहा हिन्दु धोरोमजों माखासे फाराग दङ बेखौबो निसय नोंथांमोना मिथिखागौ नङा होमबा दा हिन्दु धोरोमाव माखौ सिबिनाय जायो आरो बाथौ धोरोमाव माखौ सिबिनाय जायो बेखौबो नोंथांमोना मिथिगौ अब्ला बुंफिनलांनि आरोखि जोंनि बाथौ धोरोमा जाबाय गुबुन मुर्ति फुजा होआ
मुर्तिखौ सिबिया बेनो जाबाय जोंनि बाथौ धोरोमनि नेमखान्थि बिनि अनगायै जोङो मा होनो स्वयं इसोरखौ सिबियो बेनिफ्राय नैबेबो मोनसे बाथ्रा दङ जे जोङो खायसेफोरा बाथौ धोरोमनि इसोर सानथौआसो नैबेखौबो जों खायसेया फोरमायनानै मिथिनो नागिरा बाथौ धोरोमनि इसोर सानथौआनो जाहैबाय जाय मोनबा गोहोखौ सोरजिदों बेनो जादों इसोर बोराइ बाथौ खायसेफोरा नाथाय बेबायदि सानाखै बा मिथियाखै जे बाथौ धोरोमनि इसोर बहा थायो सोरखौ इसोर मानिनाय जायो आरो सोरखौ इसोर बुंनाय जायो बेखौबो जोंनि गेजेराव मिथिनो दासिमबो दङ आरो गियानि गुनि सुबुं जानो हाथों अंगहानि दाजाथों मोजाङै मोजां जाथों बेफोरबायदि बाथ्राखौ जोङो आफा बोराइ बाथौनि खाथियाव बोरखौ जों बिनानै लानो हायो अब्लानो मा जायो बै गथ'आ साफायै जोनोम जाबोयो बेखौ जोंना मा बुङो बैखौ बे मेगन फारसे खेंख्रा खोमा फारसे गैयै बेखौ बिकलंग माबा माबि होनो ना बिदि होनो बेफोर मानि थाखाय जानाय नंगौ खायसेया ओरैबो जायो बै समाव बिहा माखासे दाय मावनायनि थाखाय बिनि गोरोन्थिनि थाखाय माखासे भुगिनांनायबो बाथ्रा थायो अब्लाबो जोङो नैबे दोरसि समनि आर'जखौ जुदि लायोब्ला जोंहा जेबो गोनांगौ आरो साननांगौनि गोनांथियानो गैया आरो बेखौ जोंनि बाथौआरिफ्रा मावथारनांगौ आरोखि जेब्ला जायनि न'खराव बिहामजो गोदान लाबोगोन दोरसि अबस्था जागोन बे आर'जखौ जों लाथारनाया एखेबारे गोनांथार आरोखि जों जुदि मोजां फिसा मोजां फिसौ जुदि लुबैयोब्ला हास्थायदोंब्ला आरो गियानि गुनि जुदि जों फिसा लुबैदोंब्ला बेवहायनो जोंहा चान्स माने इसोरनिफ्राय मोजां फिसा बिनानै लानो हानायनि बिनि बादै जोंहा जेबो सुबिदा गैला जोनोम आसाराव जोंहा मा दङ जोनोमानो जाबाय बेहा नङा होमबा जोनोम जाखांनानै आंनो मोजां फिसा हर होनबा जाबावगोन जानो जायाना ओंखायनो जोंहा बे दोरसि समावनो इसोरनाव मोजां सुबिदा मोनसे खाबु आरो बेयो आंनो मोजां फिसा हर मोजां फिसौ हर गियानि गुनि आथिं लेंग्रा आखाइ खुंगा बेफोरबायदि फिसा दा हर बे आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ बेफोर बेनिखाय आरो साबसिन सुबिदा मा दंबावो ओंखायनो जों बे खामानिखौ मावनांगौ आरो थांनाय बिथांमोना दिनै जोंनि गाननाय जोमनायखौनो सोलायजोब्बाय गाननाय जोमनायखौनो बिथांमोना दिनै नेवसिलांदोंमोन दिनै जोंनि बे बाथौ धोरोमा जेलानिफ्राय फोसाबजेनदों एलानिफ्राय जोंनि बे गाननाय जोमनाया दिनै आबुं महराव बायनाय आरो जोंनि आर'नाइया दिनै मोनसे गेरेमसा जोंनि माबायाव दिखांजाबाय अब्ला जों दिनै बियो बबेनिफ्राय जादों जोंनि बाथौ धोरोमा बेखौ गासैखौबो जोङो सानना लानानै जाहाथे बेखौ जोङो लाखिनानै हायो नाथाय दा जोंनि बर' हारि आरो बाथौ धोरोम बेखौ रावबो हारिया रावबो धोरोमा गाथबनानै दोननो हानायनि गोहो गैया मानो होनब्ला दिनै सारा बुहुमावनो जोंनि धोरोमखौ बुजिबाय आरो जोंनि धोरोमखौ नुबाय आरो जोंनि धोरोमखौ आजावनानैबो लानो बायध'था जाबाय जे गुबुन धोरोमा आरो सानसे समाव ओरैबायदि फैगोन जे बेखौ जोङो दाथि बुंनो हायो जे बर' हारिया बे बाथौ धोरोमखौनो गासैबो जोङो खौसेयै जाफैथारगोन सानसे समाव आङो बेखौ फोथायनाय दङ जे बर' हारिया बाथौ धोरोमखौ सिबिफिनजोबनांगोन दिनै जोङो गोजौ लेभेलाव जोंनि धोरोमा इन्टारनेसनेल जानो थांगासिनो दङ जों इन्टारनेसनेल जानो बारा सम गैलिया जोंहा बावैनो जानो जोंहा आसा दंसै Oh,
주소서